इधर देखो रियान रियान अला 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 उय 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 नबिता मा थांनो आलासि जानो थांनो जयदिबाबो नै जाहा रियानजों आंजों आलासि जानो थांनो ओंखारदों Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो आलासि जानो थांनो ओंखारदों। आबैखौ नायनो थांनो ओंखारदों। जोंहानि आबै माम्मानि बिमा आंनि आबै जायो। दिनैहाय थांगोन आं होननाखानि बालिगामि होननाय मोनसे जायगा दं सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो बेयावहायनो थांगोन नोंथांमोननोबो एसे एसे देखायगोन भिडिअखौ नायलांबाय था रियाननिथिं नायसोना ओहो रियाना आयं बुरि नायनो थांदों जों आबै जायो नालाय ओमफ्राय रियाना आयं जागोन ना थांनि नोंथांमोननोबो एसे एसे देखायगोन नायलांबाय था भिडिअखौ रानि नबिता अरां मोनफैबाय जों दायो ओमफ्रायहाय बाबा मोना मेथाइ लानो हाबदों ओंख्लायदों आरो बेखौ लानानै जों थांसै बिसोर लायनो थांबाय जों जयदीप दङ जोङो न'नि गोनजा गासिबो मामा बाबा जयदीपमोन फैदों ओमफ्राय नबिता रानि बिनानाव आंनि बिनानाव फंबाय गालानानै लेथ्रा खालामजोब्बाय नालाय आंखौ फैदो नै जयदीप रियान ओहो बिराद गरमलै खोमसि नुजोब्बाय रियान इधर देखो आयं बुरि नायनो थांदों नोंसोरना आयै नुदो आयं बुरि नायगोन आयं बुरि नायनो थांगोन फैबाय इसोरो लाबोबाय नै रानि रं लाबोबाय नै मा लाबोखो बाबा मिस्टि ओमफ्राय बेथ' माइनाव मोननिसो मेथाइ लाबाय इयावहाय ओमफ्राय इसोर सानैया मा जाखो नबितायाबो नै मा बे नबिता मा बुस्थु नबितानिया मालाय गिदिरखौ नामायनांबाय मोनफैबाय जोङो मोनफैबाय बेनो न'आ ओमफ्राय इथिंबो दंबावो न' एबो बैबो मामा बिराद गोबाव समनि उनाव दिनैसो फैनो मोन्दों बेचारि न'आवहाय फैनो मोनथारामोन दिनैसो फैनो मोनदों देखायनोसै जोंहानि आबैखौ नोंथांमोननो ओइ खनसेबो आं देखायखांबाय ओमफ्राय एबारावबो देखायनोसै नायदो गारि ड्राइभारा इथिं मेंबाय नामा आबै जाहा आबै सिङा गंजोब्बाय बैसो जाबायना आबै हाथाय 80 बोसोर जाबाय 80 इयार्स जाबाय जोंहा आबैया नै माने लोमजाबाय थादों आरो ओमफ्राय जों नायनो होननानै फैदों आरो माम्माखौ नायनो लुगैदोंनो बेनिखायनो फैबाय आरो जों ज'नो ना आबै फिथाइया गोथाव आं फायस' हाया थांस' हाया फिसौ फायस' हाया फायसो जों माखौ नायलायनो माबानो आबै फिसा खानैबो आयं फिसा फैबाय आयं फिसाबो फैदो फिथाइया गोथाव आबै फिथा जानो लुगैदों होननायखाय फिथा लाना फैदों दे जा नों माबायदि मोन्दों दिनैसो लोगो मोन्दों नस्रानि बिमाखौ गोजोननाय मोन्दों ना मोनो लोगो मोननानै फैनोबो मोनाना फैबाय थाया हाया सम मोननायखाय फैबाय लोगो मोनबाय गाबनो ओंखारबाय नामा इमोसन जाबाय बिराद थाबनो गाबनो ओंखारो जोंहा बिमाया नायदो दिनैसो लोगो मोन्दों ना बिराद गोबाव समनि उनाव गोबाव जाबाय आं खनसे फैदोंमोन गेजेराव ओमफ्राय मामाया फैयाखैमोन हाबायाव फैनायाव हाबलांदोंमोन आं देखायदोंमोन ना भिडिअ'आव ओमफ्राय दिनै बिराद गोबाव समनि उनावसो मामाया लोगो मोन्दों नै जादे गोथाव ना गुरै जाबाय दे गुसु जाबाय गोरा जाबायना दे जा नै जाहा आबैया आं आवगोलावबो खनसे देखायदोंमोन ना ओमफ्राय जाहा आबै दिनै खनसे लोगो मोनफिनबाय हाबायाव थांनायाव फैदोंमोन ना जोङो आदानि हाबायाव ओमफ्राय बेयाव लोगो मोनदोंमोन ओमफ्राय दिनै लोगो मोनफिनबाय ओइथिंबो दं आंनि बिफंफोर फै दैथुन दाहाय देखाय माबा होनदो क्या किया इसको देखो जोङो आलासि जानो फैदों ना नबिता बार बारदोंलै गुसु गुसु बार बारदों
सिगाङाव लांबाय ओंखाम जागासिनो इथिं ओमफ्राय आङो बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै हा जों फैबाय ओमफ्राय रौतायाव सफैबाय रायन'आवहाय हाबनो नै इसोरो गेलेनोसो थांबाय इसोरो आदा मिजिं नोंबो गेलेनो मोजां मोनो गेलेगासिनो गैदि Sana Rian Rian इधर देखो Rian Rian ala la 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 uy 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 गोरलैया गथ' गोरलैया जयदीप मादि मोनदो हाय नोंथिं सानैबो हाय नबिता हाय नै जेरै इथिं गेलेगासिनो ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ खालामनाय जायाखै दै माने दहायबो एसे आलासि जानो थांनाय नालाय ओमफ्राय खालामबालाय खालामजायोमोन नाथाय आङो बोरैबाबो मोनबाय थायो मानसिफोरनि गेजेराव भिडिअ खालामनो बिनि थाखायनो खालामासै ओमफ्राय दायो जों नै सफैबाय गासिबो इथिं इस्रा फट' लागासिनो हनै हा थ' फट' साफायनो माने अर्डार होनानै फैखांबाय जोङो ओमफ्राय जागोनदां जानानै ओमफ्राय थांनोसै आरो नबिता जा दे इसोरखौनो जाहोनो दासो ओंखाम जाबोदों थेवबाबो बिसोरनि लुबैनाय बायदि जाहोनो हाबबाय आरो ना जेरै मोनफैबाय न'आव बांद्राय इसिबां बिदि भिडिअ खालामनाय जायासै थांनानै आबैखौ नायनो थांदोंमोन नालाय बेनिखायनो आबैखौ एसे भिडिअ खालामबाय ओमफ्राय आमाइमोनखौहाय न'नि माने मानसिफोरखौ बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै आङो ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'सिगोन नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला खालामबानो जाबाय स' बाय बाय फ्रेन्ड्स सि इउ द नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनसे गोदान भिडिअ लानानै लोगो मोनफिनसिगोन स' बाय बाय